Hi friends, खुलुमबाय आं साबित्री आरो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। नै दिनै फुङावनो आं ओंखामजों बुद एवनाय आरो नारजि ओंख्रिदो गोथावनो जानोसै आरो। जोंनिथिं नै बायदि बिल्डिं थाखायो नै। लोगोफोर बेसांथो न'आव गोदाव सोराव थाबाय थानो बेनिखायनो दुब्लि बारिथिं थाबायनो होनना ओंखारबोदो जोङो। आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामलां आरो लाइक शेयार कमेन्ट खालामलां। ओमफ्राय लोगोफोर आंनि खर' लानाय जिखौ इगनर खालाम दै जेबो साननाङा। न'निफ्राय दसे ओंखारलांनाय नालाय बेनिखायनो जेराव मोनदों बेनिफ्राय बोख्लायनानै लानांबाय आरो आङो। जोंनिया नै दैखौ बेबायदि दंग' फिसा खालामनानै लांनानै गावबा गाव हाखराव जमायना लाबासो दै मोनो, नङाबा दै मोना जोंनिथिं। लोगोफोर जों दा हाथायावसो थांनोसै आरो नालाय बेखायनो हाथायावनो थांना फैनोसै जोङो। ओमफ्राय लोगोफोरनिफ्राय दानि इसोरा ओंखारनायानो जाया दाबो। फैदो जाबायबा आंलाय जेबो बाया हाथायाव, माने आइया न'आव गैयाना, आइया हाथायाव थांदों ओंखायनो आइखौनो होसोलांसै आरो आं। माइ गेजेर गेजेर दैमा दुब्लि बारि बारि थाबायना फैखांनानै न'आव फैफिनना दा जोङो हाथायावसो फैबाय आरो। दायो थांगासिनो जोङो हाथायाव। हाथाय सफायखांनानै नै बिसोरो मेथाइ पान जाग्रोना लायोनो खरस खालामनायनि सिगां, आंथ' जाया। बिनि उनाव दा जों फैबाय नै बे आंनि सबसे इगनर खालामजानाय हाथायथिं। आं नायनो हाया ना गोरानखौ। आरो लोगोफोर नै जों मा बायदो? जों क्लाबलायदो नायला। দিয়ে দোকানটো ভালে আছে। আৰু অৰব দিবা লাগে বোলে দাদা এইটো অলপ সৰু চাইজ এটা দিলে হয় দাদা। ডাঙৰ দিবাই নৰে নেকি আৰু। हाथाय गेजेरनि मिस्टिखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै नुनानै जानो होननानै बायबाय जोङो। बिराद गोथाव जायो बिनि मिस्टिया। जाबाय साखायानो नों जगौमोन ओइनो खामफ्लाय दंफैलाय। बेयाव जनानै गेलेनोसै। माने नैबे बाबुआ जोंहा आब'नि फिसाला आरो, ओमफ्राय दहाय बाबु थांदोंमोन नालाय, ओमफ्राय बेयाव फैफाबाय आरो। बेयो फैनोनो गाबबाय थाखायोना, ओंखायनो लाना फैबाय आरो। दा गेलेबाय थादों मालाय हारसिंनो। गाइखेर गारखानायखौ गाबानो बिमाखौ बुंदो ने रोजा गाबगोन नामा? मानसियाना गैलादि मालाय सिगाङाव फैनायावनो बायखानायमोन आरो बेफोर गारिया जाहोनाव। ओमफ्राय जा मालाय न'आव फैबा गेलेगोन होननानै दोनबाय थादोंना उथायनानै ने, ओंखायसो मोनबाय नों दा गेलेनो। आरो गाबोन फैगोन। जागोन दे गारबा दे। मालाय गेलेखांबाथाय बेबायदि गारिफोरखौ दोनथुमखायोना रोखा नोङो। दा माव दोनगोन बेखौ? नैबे जोंनि गामिनि दै बरिंखौ बनायफिननो मिस्ट्रिफोर फैदों आरो बेखौ नायफैदोंमोन जोङो। जोंहा आइया हाथाइनिफ्राय अमा बेदर सुपारिफोर लाना फैदो आरो, ओमफ्राय बेखौनो बासिबाय थादोंमोन आरो।
गोसा जाखांखो बुंहरलाय गोसाबाबो रोजानोबो जागोन जागोन नोंबो हाग्राबारिनि फिथाइ हाबजोबगोन लाबोबाय नै बे थाइसे आरो दंबावो लाबो बिराद सान्दुं गोसा दुंदों जोंनिथिं दिनै ओंखायनो जानानैसो जोबखासिगोनबो ना माबायाव लेमगोन हा माव लेमगोन जानांगोन लोगोफोर आं दा नारें लेमनो पुरा रेडि लेमनोसै आंसो लेमगोन दा माबायदि जादों गोथाव मोनदों ना गोथाव नांदो बुदुल हाय खाम दे हाय खाम माबायदि मोनदों आबो आदै ओइ नै जोंनि इउटुबारा नैला आरो जायब्रेङा बे इउटुबारनि बिमा आरो नारें जुमब्रा जाखांनानै आरो कारजि जाग्रा लोगो मोनलायबाय दा कारजिखौनो जालायनोसै आरो जोङो आं लेमखांबाय हाखांबाय नै फानलु गोरान देनायखौ नुखादों ना पुरा फानलु गोरान दा आलु गोसा जानोसै आरो लुगैखानाङा दै लोगोफोर जानोसै एबार आलु गोसानो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव